थांनानै जि गोजांबाय आयु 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 स' लोगोफोर आं दंफाव बयजोंबो अनजाथाव स' लोगोफोर नोंथांमोना आंखौ गोबाङानो सोंबाय थायोमोन नोंनो दुमफाव नामा होननानै औ आंनो दुमफाव लोदोबुसाव स' लोगोफोर दिनै आङो अफिसाव थांनोसै बिनिखायनो रायज्लायनो बायो आङो बिराद गुजुनाय जादों बाहेरायाव थांबा बाहेरायाव ओंखारलांबा बांसिन गुजुनाय जासिनो अफिसफोराव थांबा माने धुलि बालि मोनलाङोना लामा ससेयाव थाबाय थांनायाव ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ गोदान खालामफिनबाबो आं गुजुफिनखागोन आं बिदिनो दोननोसै गाज्रि मोननाङा बिदिनो आं रेकर्ड खालामगोन स' लोगोफोर आङो दा एसे टाइम दिहुननानै नोंथांमोनजों रायज्लायबाय मानो होनोबा आङो सिखारनायाबो गोबावजोंसो सिखारखादों आं दिनै मैया हरावबो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोदोंना आङो थ' भिडिअआव इडिटिं आरो आपल'ड खालामनाय मानायाव एसे गोबाव लाखायो ओमफ्राय आरोबाव नेक्स्ट भिडिअनि थाखाय प्रिपेयार जानानै थानांगौ माने रेडि खालामखानानै दोननांगौ स' बेनिखाय एसे टाइम लायो आरो नङाबा नोंथांमोना रायोना भिडिअखौ थाब होआखै होननानै बिनिखायनो आङो एसे टाइम मोनबानो आङो नेक्स्ट भिडिअनि थाखाय आङो माने एक्टिभ जानानै थाखायो आरो रेडि खालामखानानै दोनखायो स' लोगोफोर दा आं रायज्लायनो माने इदि स' लोगोफोर नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामनानै सोंहरो आब' बहानि माबे डिस्ट्रिक्टनि मा खालामो बेफोरबायदि सोंनायनि कमेन्टखौ आं जोबोद मोनबोबाय आरो गोदोनिफ्रायनो आरो दाबो नैबे चेनेलावबो मोनदों आङो ओंखायनो नोंथांमोना आंनि सोमोन्दै एसे मिथिबावनो लुगैयोब्ला साबस्क्राइबारफोरखौ एसे बुरजा खालामनायखौ लुबैयो आरो आङो शेयार खालाम भिडिअफोरखौ आरो दानो जुदि नोंथांमोननो खिन्थायोब्ला आङो बहानि मा खालामो बेफोरखौ खोन्थायोब्ला ना उनावबो आरो फिन खोन्थाफिनबावनांगौ बेनिखायनो न'खरा फेमिलिया बुरजा जानानै खेबसे खोन्थायोबा मोजां आरो ना जेरैहाय न'खर गंसेयाव जुदि बिमा बिफा फिसा बिब' बिनानाव थानानै खेबसेनो आं हाबा जानोसै होननानै खोन्थायोब्ला बयबो खोनाखायो आरो खेबसेनो आरोना जुदि नङा आं हाबा जानोसै नङा आंहा मोजां मोननाय दङ होननानै खेबसे लागैनो बयनोबो खोन्थायोबा बयबो खोनाखायो लेथेर फेथेर बिमानो खेबसे बिफानो खेबसे इदि खोन्थायोब्ला रिपिट खोन्थाबाय थानांगौ जायोना बेनिखायनो नोंथांमोनाबो आंनि फेमिलि आंहा बहानि आं मा खालामो बेफोरखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोनाबो मोन्थाय दङ बेनिखायनो नोंथांमोना अननानै 10K खालामनानै होदो आरो मोनसे खोथा जाय बिथांमोना आंनाव कमेन्ट खालामनानै आदै आखाइ सालायबाय बिदिनो लानाया जाय बिथांमोना आंनाव कमेन्ट खालामनानै इउटुबनि सोमोन्दै बा माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्ट खालामालासेनो डाइरेक्ट आंखौ दायो इन्सटाग्रामाव लोगो मोनगोन नङाबा फेसबुक पेजाव लोगो मोनगोन आं फेसबुक पेजखौ होनानै होगोन आं स्क्रिनाव नोंथांमोना नायबानो जाबाय फेसबुक पेजाव थांनानै आंखौ कल खालामनो हागोन मेसेज खालामनो हागोन आरो इन्सटाग्रामाव आंखौ DM खालामहैनो हागोन डाइरेक्ट मेसेज मोननैयावबो डाइरेक्ट DM माने डाइरेक्ट मेसेज आरो ना स' लोगोफोर आं बेखिनिखौनो नोंथांमोननि खाथियाव बुंनो फैदों आरो आं दा ओंखामथ' जाला आं डाइरेक्ट साहा लोंनानै अफिसाव ब्लड लांखानोसै आङो बिदि खालामाबा उफाय गैला टाइमबो गैला स' लोगोफोर मा होनबावनो आरो नोंथांमोना डायलग होनो खोन्थाबाय थायो नङा होमबा केमेरानि खाथियाव आं डायलग होनो रोङा थेवबो आङो मोनसे दासान्दि बिराद पपुलार मोनसे डायलग माने केरेक्टारनि डायलग होनो हानोसै आङो आयु बाला नायलाय टपिक गेलाया माबायदिखा हमनो हादों नङा होमबा बे डायलगा सोरनि जुदि हमनो हादोंब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय स' लोगोफोर टाइम बारा गैला बाय हाय लोगोफोर आं दायो ओंखारबाय रेडि जाबाय अफिसाव जालायबाय दा रायलायबानो जायो दे गुजुग्रो नै रायलायबाथाय गुजुआ दे रायलायबासो गुजुनो ओंखारो लोगोफोर नालाय दै ओमफ्राय अफिसाव थांनोसै ओमफ्राय अफिसाव दिनै आं खामानि मावनो हानाय नंला बायदि मोनदों आङो मानो होनोब्ला आंना गुजुनाया बारा जाबाय थादों ओमफ्राय अफिसावबो बिराद AC लगायना होबाय थायो थान्दाबाबो AC लगायो मा मोनखाङोथाय ओमफ्राय दा गुजुयोना ओमफ्राय गुजुनायखायनो हानाय नंला आङो दै सिवदागासिनो आङो ओमफ्राय मोनसे अफिसावबो हाबनांगौ दङ जोंहा आंनि फंबायनि थाखाय आङो मोनसे अफिसाव माबा हैनायदों CV हैनायदों आङो स' बे CVखौ हैनानै फैनोसै बिनि उनावहाय मा जायो आंबो मिथिला
आं अफिसाव दिनै लिभ मोनगोन ना मोना आंबो मिन्थिया नाथाय जेसेबां हायो नाजानोसै मानो होनोबा गुजुबाय थादोंना मानसिफोरखौ सिगिहैनोसै आं कर'ना जासिगोन आंबो गुजुबाय दङ होननानै लिभ मोननायनि लोगोफोर आं कर'ना जायाखै दै आं कर'ना टेस्टबो खालामजाखांबाय आंहा जेबो कर'ना जेबो गैया जास्ट बोथोरनि गुजुनायसो नोंथांमोना गोसोआव दङ जानो हागौ ना आङो जेब्ला फार्स्ट ब्लग बानायदोंमोन ना ब्लगाव आं गोजांसोदोंमोन ना बिरादनो आं बिराद थाब गोजाङो बे दिननिफ्रायनो गुजुनाय दिनैसिम गुजुगासिनो आङो स' लोगोफोर बारा पेक बुंबाय थाला अबयसे बुंखांबायना आङो थांनोसै फै लोगो मोनगोन स' लोगोफोर आं दा अफिसाव ओंखारबोबाय आंजों लोगोसे दंफायो बिनानावमोन ओमफ्राय नै आंहा मास्कखौनो गाननो बावबाय दा आथुरावनो दा मास्क बायनांसिगोन उफाय गैला माथो खालामनो दा गगा मोननो बारा जायोना कर'ना जादों होननानै होसो जासिगोन आं मानसिफोरजों हाबनो होजानाय नंला नोङो हाबनो होजाला बबेथिं मोनदाय नै ओइथिंजाय बिथिंजाय ओरैना माथो बेलेग ओरैना कालारा दिनैनो आंनाव दाखालि बिदिनोमोन आं गोसोमसो लुबैयो समायलायनाय मोनलायो उपाय गैया माथो खालामनो आरोना बेफोरबायदि थांनांगौबालाय आरो बे सासेया जाथाराखै जारौ दङ नुबाय रायजोफोर मेजिकआव गाखोनानै बोरै थोनो थांनांदों जोङो उपाय गैया माथो खालामनो आरोना माहाजोनबो नङा उबेरफोराव थांबाय थानोबो रेपिड'फोराव थांबाय थानोबो नङा होमबा बेनिखायनो मेजिकजों थांलाय फैलाय खालामो आरो सानफ्रामबो उपाय गैया माथो खालामबावनो स' लोगोफोर आं अफिसनिफ्राय फैफिनबाय अफिसाव भिडिअ लानो भ्लग बानायनो एसे उसुबिदा जायो बेनिखायनो आङो अफिसनिफ्राय फैबाय थानायखौसो लाखाबाय आं नै मेजिकआव गाखोफिनबाय एसे मोनाबायमोन आरोना मोखांखौ नुलायाखै नै मावजि गोसोम बायदि नुखाबाय नै एसे नुजादो र' लोगोफोर नै मोनाबोलायबाय एसे बारा मोनायाखै आरोना 5थासो जाबायमोन 5थासोआव नै मोनानाय बायदि जाखाबाय भेक्सिननि माबा देखायजायैनि हाबनो होजायासैनो बेयाव दिहुनना लायाखैसै नोंसोर सानैनाबो गैया नोंसोरना दङ लाबोआखै आंहा दं आयु लामायानो गैला बैथिंजाय ओइ नै हेल' लोगोफोर नै फैसा लालायलायथारबायहां जि बुरजा फैसा दंखायो आंनाव साहा दखान नागिरगासिनो जोङो साहा लोंनो थाखाय दा अफिसनिफ्राय फैनानै रुमसिम थाबायलांगासिनो दङ बहा मोनगोन जों दा साहा दखानखौ खाथियाव गैया र' नै अमा बेदरनि मम' जानो बायनाय नोंसोरो बेयाव अमा बेदरनि मम' फानो अमाखौनो जाया दा मा खालामनो आरोना फुरि थांगासिनो दङ सुटिखौनो मोनासै गुजुगासिनो नै दा गुजुनायखौ लानानैनो माबागासिनो आरो अफिस थांनांगासिनो दङ दा साहा लोंनोसै नायनोसै मा जायो बहा साहा मोनलोङो ओइ गथ'फोर मा जानो नागिरदों ओमफ्राय नोंहालाय आंहा भेज चावमिन आंबो मानो थाखाय भेज नोंहालाय दिनै आंहा भेज ओंखायनो आयु मालाय बार दंलायथारो नामा नोंहा दिनै जाया बेलेग दिनाव जायो आच्छा माबा ब्रत फालिदों नामा नोंलाय जेबो ब्रत गैया नोंहालाय ब्रत गैया नामा हौवा मोजां मोनथों होननानै जाखायो मोनजानोल' नांगौ होनलाय जानायासो देरसिनथार बिदिनो जानांगौ आरो नै बिदिनो सानसे बिजि जायो आं मिथिबाय बेनिखायनो थाब नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोनो हाया आङो दा अफिस थांनांगौ अफिसनिफ्राय फैनांगौ मोनाफैखायो दा थांनानै नोंथांमोननि थाखाय गाबोननि थाखाय रेडि खालामनांसिगोन
गुजुगासिनो रायज्लायबानो गुजुयो बिदिनो रायज्लायनोनो बासिबाय आं दे होमबा भिडिअखौ आङो दिनैनि थाखाय जों दोनथ'नोसै दे थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय